Halo logoफोर खुलुमबाय सायखंब्ल YouTube चेनेलाव बयखौबो दुंब्रुदे बराय हरलायबाय दिनै गोदान बोसोर रंजालि बैसागुनि दिनै 3थि सान दायो बैसागु रंजानो मोसानो ओंखारलायबाय दिनै रंजागोन मोसागोन दिनै जोंनि सादिकियाजुलि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सारमोनजोंहाय रंजागोन दिनै बिदिब्ला माबायदि रंजायो माबायदि मोसायो नोंथांमोना एसे नायलांबाय थादोलाय दिनैनि ब्लगखौबो बिराद मोजां गाजा गोमजा बैसागुखौ बरायगासिनो दङ दायो दिनैयो माने 3थि सान आरोना गोदान बोसोर रंजालि बैसागुनि दायो माने बालागनसे थांलायबाय आरो दा नुलायगोन आरोना माबायदि रंजायो माबायदि मोसायो नायलांबाय थाबानो जाबाय
लोगोफोर दायो ओंखारलायबाय आरो गुबुन न'खरसेयाव थांनोसैलाय मोसागासिनो दं आरो दिनै गोदान बोसोर रंजालि बैसागुनि दिनै माने 3थि सान बेनिखायनो माने बैनाव एसे रंजागासिनो दङ बैसागु बोथोरखौ बरायगासिनो दङ दायो गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बर'निनो गोदान बोसोर बर'निनो फोरबो जों बर'आ बरायाब्ला जों बर'आ मोसायाब्ला गुबुन हारियाथ' मोसायाना बेनिखायनो गावनि हारिनि गाननाय जोमनाय आर'नाइ ट्रेडिशनेल गामसा आर'नाइ गाननानै गावनि हारिनिनो दामग्रा दामजु खाम जथा सिफुं सेरजा जाबस्रिं लानानै दायो बैसागुखौ बरायगासिनो दं लोगोफोर दायो मनासेमतार एरियायाव मोनफैबाय आरोना लोगोफोर बाटासि एरियाखौ गारना फैबाय दायो मनासेमतार एरियायाव मोनफैलायबाय दायो ओमफ्राय लोगोफोर दिनै गोदान बोसोर रंजालि बैसागुनि दिनै 3थि सान ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ बारा गोलाव खालामनो सानला दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन आङो मानगोनां सारमोनजों जोंनि सादिकिया जुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सारमोनजों दिनै गाजा गोमजायै रंजाबाय मोसाबाय नोंथांमोना भिडिअ नायना माबोरै मोनदों भिडिअ नायना मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होब्लानो जाबाय आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन बिदिब्ला लोगोफोर एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि जय रंजालि बैसागुनि